खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव आरोबाव फिन खेबसेबाव बरायनानै लाबोबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। जों बेंकआव थांगासिनो दङ, मोनहैनोसैयानो। अखा हाबाथाय जायगायानो लेथ्रा जाजोबो। मोनफैबाय, जोङो सिङाव हाबफैबाय, ओमफ्राय जिरायगासिनो दङ, नेदों आरोना। दसे जिरायनानैहाय बेहाथ' मबाइल थुनायानो आयौ आप टु डेट खालामनो नागिरदोंमोन, मेसिनानो जाया, गाज्रिसो बेयावनियाबो आरो सिंनियाबो गाज्रि। दिनै खामानियानो जागोन ना जालासैथाय, ओरैनो बेखारसो जासिगोन। बेखार जाबाय, बेखार जोंनियानो। फैफिनबायसो जों, मोनसेबो खामानियानो जाबोआखिसै। बेलासियाव दसे ओंखारलांबाय आरोना, बायहेरायाव माबा माबि जाग्रा जाहैबाय। गोदै होदोंना गोदै होदों। फैफिनबाय जोङो, रुमावहाय थालांनोसै दिनैहाय। न'आव सफैनानै नै दुगिखौ लोगो मोनबाय जोंहा, आलासि जाफैदों जोंनाव। दुगि जाखाबाय मानसियानो। बेग लानानै बेरायबायगासिनो दङ। मिनिथाव। ओरै बेगा आरो लाबो, मोजां नुखादों जोंहा बेगखौ। नोगोद दं नामा? हा? सिबुङा? आयै दङथ' आरो। नै नै नै। गाग्लिबोबावबायसो आं। गोदै जायोहाय बेयावनि सिबुङा। जोंहानि हायावहाय सिबुं बेरबाय थायो दैज्लाङावहाय। आयै फैबावबायसो नोङो, दा फै। आयै नोंखौ होखागोन आं, दा फै होननाया। दा फै होन। दङनो गोलैयो। बुदोलै बेखौ बुदो। न'आव थांगोन ना थाङा बियो? सना माथो माथो, नोंबो सिबुं खानोसै? सिबुं खानोसै? गोलैबाय। सिबुं खानायावनो बाम जानोसो फैबाय। नायदो दे। गेले सिबुं खानाया बिदि जाबाय। ओरनावलाय दे मोसा, दे मोसा मोसा मोसालाय। थाबायनो जानजियानो दं। माबावसिनो रागा जोंबाय। आयै हाब्रुआव हाबसो हरजोब्बाय नै।
अयथासार लेथ्रा जायो नै फैदो थाबायलांदो दे थांदो बैयाव माबायदि थांदो खेलि